दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै थांनाय 6 डिसेम्बर 2024 पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मंत्री अमित शाह बिथांखौ जों लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनायनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेशनजों लोगोसे बड'फानि मुङै आलादा मोनसे मेम'रेन्डाम जों होदोंमोन जे बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव मोनसे लामानि मुं बिमुं होनानै बड'फानि स्टेचुखौ गायसननांगौ होननानै आरो भारतनि नखर मन्थ्रि बिथाङा 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव दतमायाव फैनानै बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन जे बे हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै दा जोंनिसिम खौरां सफैदों फैबाय थानाय 1 मे तारिखआव भारत सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम सरकार बिटिआर सरकार जथाय बानजायनायनि गेजेरजों भारत सरकारनि नखर मन्थ्रिनि बाहागो लानायजों जों बयबो मिजिंथिदों बिथांनि बाहागो लानायजों आरो बिथांखौ बेयाव बाहागो लानायखौ जों बयबो आसा खालामदों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि मानगोनां गिबि मन्थ्रि रेखा गुप्ता लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिटिआर आरो आसामनिफ्राय गोबां एकाडेमिशियान गोबां माखासे इन्टेलेक्चुवेल्स जोंनि माहारियारि आफादफोरनि गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोन सरकारि बेसरकारि गासैनिबो बाहागो लानायजों बड'लेण्ड हाउसनि साखाथियावनो थानाय लाला लाजपत राय मार्गजों जि मेन रडनिफ्राय ओंखारनानै इउ टार्न 835 मिटार गोलाव आरो 50 फुट गुवार बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै बेखेवनाय जासिगोन आरो लोगोसे बेयाव थानाय गल चक्कराव बड'फानि मुसुखाखौ बेयाव बेखेवनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो भारत सरकारा हाबा मावगासिनो बिटिआर आरो आसाम सरकाराबो हाबा मावगासिनो दङ दा मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।